Jotono khulumka Facebook live tini haina hai kabangma salni yagulo tini ang Facebook live faimani hingkai sung tabukni ojora noti layei tai kabangma lama tui khaino sung chini tipra dofano bahai ke mathangni thanglai bahai ke chini phiok mungmannai जों आबनो तिलै चाइटोक्लै बेलेखिनो जे जाने जामान तै साक्तरि सामुं तांग्लै मानि अजरावो आं दिनै फेसबुक लाइभ फाइमानि हिंगांकै किसा फेसबुक लाइभ नि बिसिंतै करंना मुसुंमानि हिंगांकै चिनि बसकांनि 9 अगस्त चिनि बसकांनि 9 अगस्त हिंगांकै जों जतनो साइमानो इंटरनेशनल डे अफ वर्ल्ड इंडिजिनियस पीपल आबो आ सालनो जों पालायलाय दंलायो Ka apalai le mani abo tamni bagai asalno sung palai le ba asalno tam bagai sung asake guruttopurno rinai ba sung asalno tangi muito khlai kai hingkai abo hingkai International Day of World Indigenous People mani kok chini kok borok bai srai sanan thangkai hayung ha kotorni hani besarokni sal o salno rogoi जों दिनै किसा नरबाय गोरोंनानै मुसुङो बा दिनै o sal बाहायके जों पालायलाय फायगा बा o salनि गुरुत्व तामो बा o salनो जों ताम बागै वानसुक थाय ताय o sal no wansuk mani yagulo chini dofao busuk profit dingkha ba chini dofani hamkrai tamo tong aborok no tilai kisa kok salayeno जों लाइबुमा bo kisa cherna nango hai diba jotono no जों लाइबुमा चेरनानि नांगो लाइबुमा चेरि साइमैया ngangkai जों जेकुनो सालनो जों पालायमानि आबो अर्थबिहीन माहाय कुनो अर्थ करै कुनो मूल्य करै जों रांसा ग्रिसाक फानंथों बा हिरा फानो याफारि जाथों जों आबोनि मूल्य जदिनो साइमैया ngangkai आबो मुंसाव सुगिया काइसा पाथर हाय जिंनाय जिनि बागै जोंनो हिरा मुक्ता याफारि रिफानो जों आबोनि मूल्य सियांkai तो आबो चिन्तानि मुंसाबो सुगिया हले যেমন जों नुगुआ भाई गोबां मानो जाक साना थांलायासो मेन कक नाकाय इंटरनेशनल डे अफ वर्ल्ड इंडिजिनियस पीपल बा वर्ल्ड इंडिजिनियस डे नि जे पालायजाक मानि आबो बुफुरुनि सिमी हायुं हा कतर पालायजाखा ताई चिनि त्रिपुरा हावो बा चिनि अ त्रिपुरा राज्य चिनि अ त्रिपुरा हावो बुफुरुनि सिमी बाहायके बा बुसुक जरातै tamok khlaika ar oboni sisari mungno tuyei o salno palaimani yagulo जों o salni sothik orthono bujiwi samung khoda khlaijaka tai chini bosu jora success wngkha alai bumana angkisa seri sanani musungo जों abono naina thanga kai taklai bahai no chini bagai प्रत्येक बছर no united nation ni hoito kaisa team gari wiru obo haikeno United Nation ni je General Assembly asuk lai taklai ni kaisa team kari kha indigenous people and AI defending rights shaping futures abo tamnai chini thinang chini future eba chini thinang notui tabuk je chini dofani je sanmung chini manmung abor notui lei belekino sung soseton sisajak eba saimannani chini belekino nangkukha ga abo haikeno 1994 ni December जों जे लाइबुमा किसा साइमामनि मतो 1994 नि December कक्साब लाइखा जे काइसा साल उंनानि इंथों आ साल आबनो जों सारा विश्वनि एबा हायुं हा कतरनि हानि बोसारकनि साल नै जों पालायजाकनानि इंथों नै 1994 नि December डिसिजन नालायखा 1995 नि 9 अगस्त नि साल नो ngangkai I obono ungsithung नै songjaka good evening tamkai nongsandara kok salai dong kisa baskang 9 August ni salno tilai ang kisa kok kasarmung tai laibumano kisa sanani musung mani bai mapai mani ke 1995 ni simi ngangkai 9 August ni simi o salno palai jakha phiaba asuk salni yagulo chini o Tripura rajyo ngangkai ba chini o Tripura hawo apno tui asuk sijajak mung kरै phiaba o jagawang kebni bumung no tori nani ba kebon bumung no chikoni nani ba kebani khajani kebani fikungni obhai hne yang songya phiaba jeta kubui laibuma abno chung sanani mathango chini Tripura hawo 2014
2014 puila boisabo khlaiya abla mo saimanya tamuke je saimanmani otiprahani जों बायथां पुइलानि सिमि मानजागै फाइमानि बा आं मुइतु दङ ताबुकबो सिनि आता एन्थनी देव बर्मा एडभोकेट एन्थनी देव बर्मा ताबुक आफुरु बीपीएच आरो नतुइ दुलुइ दङबो जों बायथां बा आजारावबो लं ट्राइबेलि नि बीपीएच आरो निङै जों सामुंतां तंमानि बरक पिपल ह्युमन राइट्स अर्गेनाइजेशन ओंका आजरावबो 2014 पुइला ओंकाय सिनि आता जीवन संरक बेलायखिनो एक्टिभलि बरक आफुरु फियाबा सारा त्रिपुरा गनांगै 2014 कुथुममानि खूब पंखांखाय 14 থেকে 15 জন खना बरक आबो हायके जे चिनि इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड इंडिजिनस पीपल नि सालनो बाहाय हा कतरनि हानि सालनो जों पाले लेखा बेलाय मैतु नारु जंनाय कक्सका जरा आवरा तन्जय त्रिपुरा बेलायखिनो हामबाय इनके 2014 कि बेलाय किसि चांखा आवन परे 2015 वो आं स्क्रीनशॉट ना वही फेसबुक और रिवान चिनी आजगावो नगराय अरुणाचलनि कार्बि आंलंनि तै चिनी बरम गोनां डॉक्टर सुकेन्दु देव बर्मा आबन पर चिनी बरम गोनां आता एन्थनी देव बर्मा संख्रायलायै ते किसिजा 30 থেকে 40 জন बरक ना आई थिंक 30 থেকে 40 জন बरक नाय सारा त्रिपुरा राज्यनि बरक कुथुममानि आबो हंगाखै खलाइजाखा चिनी जिरानिया माधवबारी जागा हो 2015 हो अब ते किसी जा सिजा कापुर बुफांवा फांरो काइलायै वर्ल्ड इंडिजिनस डे नै चिनी लं ट्राइबेलि नि होल लं ट्राइबेलि नि जों खरकताम खरकब्रै जों थांलायका ओंखाय होल लं ट्राइबेलि नि जे जों 3-4 जन थांलायो ओंखाय आबा हायके सारा त्रिपुरा राज्यनि बरक कुथुमै अ सालनो अ हायुं हा कतरनि सालनो एबा इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड इंडिजिनस पीपल अ सालनो पालायनायनि बागै जिरानिया माधवबारिबो 2015 वो ते किसिसा बरक 30 থেকে 40 জন बरक कुथुमै आजागावो अ सालनो पालायजाखा सारा त्रिपुरा राज्यनि ओंखाय आबोनि परे कसारो थांगा किसा आबा हायके न कुनो आमाहाय अवेयरनेस गरै बा बररक आबुना सुगियाको ओंखाय आबोनि यागुलो ओंखाय जों चिनी और लं ट्राइबेलियो जों काइसा लं ट्राइबेलि जॉइंट एक्शन कमिटी ऑफ सिविल सोसाइटी नि जों खलायलायजाक दङ गासैबो स्ट्रंगलि आफुर बेलाय सामुंखायमानि हायाखै बीपीएच आरो जों तुइदुलि दङ बरक पीपल ह्यूमन राइट्स अर्गेनाइजेशन लं ट्राइबेलि नि टीम मंगै जों गाय आबन परे क्लाब रकनि बिसिङाव हांखाय तै अन्नान्य क्लाब नि बुं साया आंपनो नरखा हामिया तांदि प्राय 22 थाके 23 टा सिनि अर्गेनाइजेशन कुथुमसा लं ट्राइबेलि जॉइंट एक्शन कमिटी ऑफ सिविल सोसाइटी हो ओंखाय फियाबा सालका बदल क्लाब आबनो जों पगैमिया बेबाग जागावनो जों मानो सालका बदल क्लाब बीपीएच आरो तै आबा हायके लं ट्राइबेलि जॉइंट एक्शन कमिटी ऑफ सिविल सोसाइटी पूरा मिलिउइ 2018 वो जों पुइला सिनि मनुओ रैली खलाइका आबन परे सिनि मनु टाउन हलो जों अ पान्दानो संसाखा तिनी गर्व उमिनो सावै मानो जे सारा त्रिपुरा राज्य ओ इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड इंडिजिनस पीपल नि सालनो बेलायखिनो सिनिजागै थांमानि हिंखाय 2018 नि सिमिनो आर आबो बेलायखिनो पिरजाक मानि अल लं ट्राइबेलि दलाई डिस्ट्रिक्ट नि अ मनु टाउन हल एबा अ मनु हातिनि सिमिनो ओंखाय जों अ साल बेलायखिनो फुवारजाक थानिवो जों लं ट्राइबेलि नि इंगै आं बायथां बहायनो बेलायखिनो खाको कम हायमा दङ दिनि अ साल अमसुक जरा पिरजागै थांका ताबु कुनो जागाव बात करिखा चिनी सारा त्रिपुरा राज्यनि एबा चिनी त्रिपुरा हा गनांगै जत्त जागावना हायुं हा कतरो तो खाइनो दङनो दङ हायुं हा कतरो खाइनो दङ कुनो जागाव बात करै आबोनि बिसिङो चिनी अ त्रिपुरा हावबो ताबु गोबांमा पार्टीनि अर्गेनाइजेशन तैफानोंथों गोबांमा एनजिअ नि अर्गेनाइजेशन तैंथों गोबांमा सिविल सोसाइटिनि बिसिं तैंथों गोबांमा क्लाबनि बिसिं तैंथों अ सालनो पालायलाय दंलाय फियाबा आकक नां कासारनानि मुसुंगो आं आगिनि सिमिबो आकक ननो वाइरे वाइ सावो सासलां दे बर्मा थानचा यस थानचा ओंखाय जे जों बेबाग ननो सिवै सामुं खलायलाय मानि जाव जों तिनि वर्ल्ड इंडिजिनस डे हनै अहम ददम तंथकलायखा मोसालायखा आरो हिन्दी गान थेपाका क बरक गान जों क
nini ta modern dance rok masalai kha tong thok lai kha abo meaningless nai dong amo hai ingkha kai actually o je international day of world indigenous people nei united nation by saklai jagai general assembly wa asuk lai mani yagulo je kok kasar mani yagulo o salno tam bagi palai nei male o sal tam bagi khlai jak nai mani le chini kabang ma wan suk thai tongo 9 august no o salno tilei jeng chini dofa thangjagi tongmani chini dofa bolte son of soil je kuno hani no je jaga ni hayung ha kotoro je jaga no tongo hani bosarok hanang pinang khlai jagi tongmani hani bosarok bongni manthai sok thaino maya ngi tongmani nijini hawo tongi sakni hawo no seleng khati ui ma tongmani akok rok mukti lai hani bosarok ni kokthai kamawi thangmani hani bosarok ni kokthai kamamano bahage khasobui naraknani hani bosarok ni kanmung chumung kamawi tongmani no bahage tese kifili tubunani abose actually ngankai o je world indigenous day ni khlaijak mani main uddesho chini obo haikino o salno tambagi gurutto rinai jengbai jeng chini o hani bosarok no o hani eba kubni hani jesa jagani phanang thang son of soil sabo abo chung puila sigang sinigranani je jagao international day of world indigenous people ni salno khlaijak kangkai palaijak kangkai a palaijak kangkai ahani bosarok no chung sigang sinigranani saimangranani ar sinimung boroni phainai ge kokthai ni hoite phayu kokthai ni hoite kanmung chumung ni hoite chini kokthai krei ngangkai chini dofa sini jagya chini kanmung chumung krei chini dofa hoda sini jagya chini kanmung chumung krei chini kokthai krei chini hakamajak chini hakama kamane chung kamawi thangka chini mungsa krei kha kamatutui ing tongmani pamorei thang tongmani abo hai beba chini ngko mosamung resapmung kanmung chumung chini beba tongmani no teisa kifili tumnani bagino o salno muito khlai palai jago hengke obo haikeno 9 august ni salo norok jotono no kobogo faidi jeng chini kanmung chumung chini dofani sinimung no tilai 9 august ni salo sara tipra hagnangai je jagao no khlailai tongo a jagao no jotono janija hodani janija dofani kanmung chumung no kanui chumui tai yago dhamra tei chini je kamaja kamani tongmani chini kasleng no tilai je kasam mai tongmani chini sarinda tilai chini chekhokok tilai aba hake je jesip kasam mani tongmani chini chempai tilai jeng nongkhor laiana naithoto phai jeng kha khammani bising tibo tongnai chini ojagawo te kaisa chini yok samung ni bagai chini jawabo tongnai aba hake jeng nongkhor lainai 9 august ni salo kebo राजनीति no torjagiawi organize jesapan khlai teng tamongkai abo chini dofani nei sungnong kholaikai belai kheno hamnai tai buri besarok no chini buri bumang theng sikli ingtheng chini besaboti rok ingtheng jotono saitogui aboni salni dino komse kom a salni dino je jani ja hodani kanmung chumung no chumui kanui nong kholaikai angkai chung belai kheno kaham kup nuko abono masau tini belai kheno kha kokom matongu hoito kabangma borok pogui thango ba kabangma borok chini bisingo actually tabukbo abono tam hnai musuda hnai nya tam da hnai abu jung saime ko abairo kabangma no tongku nang am haike khaikya angum haike chung oba haike khai phaikya ang to ang hnya ko do chung manchi sar kaisa ko sungna musung hayung ha besarok ni yok sama sal no rugi nang kok sawi tong mani thik tongo phiaba tong kosong lukurok no neta hinjak nai rok busut chora thungkrung munago toni abo sarnam kisa yes do sanai abo bo salai ni jeng actually abo ni bagui no nang thungkrung jesa bodol bai thungjagi ja tong sabo bodol bai nang thungjagi tong aborok no sinani bagi actually sisari mani sal o sal ngangkai chini dofano sisari mani sal
chini dofano sisari mani sal chini dofarok hanang pinang khlaijagi tongmani chini dofarok thungjagi tongmani hanang pinang khlaijak mani khali nang ko kubuni bosongbai simino khlaijago abahai kok gere bele রাজনৈতিক ভাবে ফানো রাজনৈতিক নেতারও কিছিনি বড়গো করিবা চিনি বড়গো বাহাইনো রাজনৈতিক নেতা গোবাং মানো তঙ্গ গোবাং मा थोंगोरों रक तंग चिनी दफानो अरय परय खलायनायनि बागै चिनी दफानो थोंगै तंनाय रक तंग आबाहाय रकनि याकनि यक सानानि बागैनो असालनि गुरुत्व अनेक तंग असालनि ककनो तैनो हायुं हा कतर ककनो साजगै तंग जे हायुं हानि बोसारकनि जे बदल तंगमानि जे मथा तंगमानि जे संगठन बांला बैंके जे संगठन तंगमानि आमहाय रकनोबो सिनिनानि दायित्व चिनि पाब्लिकनि बा चिनि सिविल सोसाइटिनि जों सिविल सोसाइटिनो सिसारिनानि चिनि दफानो सिसारिनानि लामा ओंखा असालनि ककनो रुगै असालनि ककनो रुगै आबोनि बागै न नाय आं तिनिও জায়গাতে সাজাগো চিনি সালনো যদি ন কুবৈসাসানো जों मूल्य उंगांकै 9 अगस्टनि सालल गुरुत्व उंगांकै चिनि दफानो सैन्य फियकनानि मुसुं उंगांकै शुधु राजनैतिक भावे थंयावै चिनि दफानो बाहायके बियांतै फियगै मान आबनोबो जों सिसारि मुं मा सिसारि नाय आबनोबो सिसारि मुं मा सिसारि नाय 2014 स्टार्टिंग 10-15 जन बरक एकदम बरक गरै 2015 30-40 जन बरक बाय जों खालायलायखा बाक्सा बरक हिनिमानो आं तिनि बुंखना थांलिया कयेकजन बरक नांके आनो डाइरेक्ट साव आबोबा बर अंको नरक 2018 रगो खलायमानि आबोबा अनेक उलसे 2010 नो खलायपायजाक मैनो मावो हुनसाव कायसा बदलति कै 2010 नो खलायपायजाक हुनसाव साइमिया आबो टाउन बागै माने जों खलायो हुनसाके आं खलायो तो हुनसाया बले ना जों खलायो चिनि लंथराय बेलि खलायो चिनि त्रिपुरा राज्य खलायो तामुखे आ जागाव आंबो मानजाखा चिनि नरकनि इंगै आंबो मानजाखा हमसुकसिदो orang kungsugu samani kogya ini kungsugdo ni kok kai puila ni simi manjagi phaikya au kungsugu longtrai beli ni kungsugu je a puila ni simi ya phang ni simi 10-15 jon ni simi 20-30 jon ni simi khai 2018 wo chini longtrai beli ni simi no tebo kotor kuk khe je sinijak mung bo kok bihar jagi thangmani abono tuise kungsugu sak kungsug mani ya त्रिपुरा वो फाइमानि से 2014 हंकै 2010 बजगानि बियांति फाइगां आबो साइमान सुगलिया द आकक नां आसुक फलकनानि थांलिया मेन गांकै अबोनि उद्देश्य गांकै हायुं हा कतर जे चिनि हायुं हा कतरनि हानि बोसारकनि सालनै जे डिक्लारेशन दिजाकमानि यूनाइटेड नेशन बाय आबो कुनु सामु चुगिया नों बाय आं कक सवाग लाइदंखाय चिनि बरकनो सिसारि मुं सिसारि मि आंगांखाय नों जेसा राजनैतिक बदलफानो खलाइदि दिनि सिविल सोसाइटि न जदिनो सिसारि मि आंगांखाय सिविल सोसाइटि नि सामुंनो तांगि आंगांखाय चिनि दफानो चिनि हदानो सिसारि मुं सिसारि मि आंगांखाय अ सालनो पालाय मानि कुनो मूल्य गरै चिनि अबनि उद्देश्य तामो अबनि उद्देश्य गांखाय हायुं हा कतर जे जानि जे हानि बोसारक न नरक बानिया थंतानिबो फोरोंगैति सादि बानिया थंतानिबो नों फोरोंगैति सादि बनो लगिरिदि आबोसि अ सालनि मेन उद्देश्य 9 अगस्टनि सालनि मेन उद्देश्य जों पाइलायदि जों फाललायदि जों कासालायदि जों जुमालायदि जों खरकसा गलाय दङ जर याक तलिति सादि अ सालनि मेन उद्देश्य आसल नाहार मुं नाकै अबनो चिनि दफानि हदानि जे कमातुतै इंगै दंमानि चिनि कालचार रक चिनि मुकुमु जे कमानानै दंमानि आबरकनो बाहाय केते सेकि फिरि तुबु साइमाननानि आबनो मेन उद्देश्य तिनि आङो कक सानानि मुसुंगु जे सक्सेस नि फेमानि तिनि 2014 वो अंगु पानाबो बेलै सिटी साताय माहाय 2015 वो 20-30 जन 30-40 जन के बरक खलाइमा बाय जिरानिया माधव बारियो चिनि बरं मनां आता ओकरा डॉक्टर सुकेंदु देव बर्मा संरक आता एंटनी देव बर्मा संरकनि तुइदुलमु बाय जे खलाइमानि यागुलो आबो हाय खैनो चिनि लंतरे बेलिउ बाहायनो चिनि बरं मनां आता एडवोकेट एंटनी देव बर्मानि बेलै खिनो भूमिका तंगो सिविल सोसाइटि न ससको सिसारि थिनि 2018 पुइला जों अरक खलाइका फियाबा 2015 नि बथाय 2015 जों आजागाव जे फुर कक सालायका जे हायुं हानि बोसारकनि चिनि मानथाय सकथाय आककनो तिलै जे फुर जों अवेयरनेस खलाइका 2015 वो कायसा चिनि ग्रेट सक्सेस फाइका बाहायका सक्सेस फाइका
ও 2015 World Indigenous Day বা International Day of World Indigenous People nei जों पालायलायमानि यागुलो सिनि बखाव कायसा सिसामुं फाइका सिनि आपुरु जे स्पिकार फाइने रक जे कक साका बंनो हइते जों साइमान खाजे United Nation ni hoite जे डिक्लेरेशन रिजाकमानि जागाओ हायुंनि हानि बसारनि लगियो जों बो हायुंनि हानोबले हानि बसारक सिनि अधिकार दङ सिनि अधिकार न जों बाहायके प्रयोग खालायनाय बाहायके सामुङाव थेपेनाय आबोनि जबा कतर कायसा ओंखा आ जबा ग्रेट सक्सेस ओंखा आबो 9 अगस्त 2015 निबो कायसा बथाय नि मानु बाहायके गां तिनि मुइतो खालायनो मुसुङ 2015 सामुनु मानिकपुर कायसा आबो अरुणाचल रगबो नायजाक आसाम रगबो नायजाक आ जागा फियाबा कुनु जागारिया तांगि गांकाय आ जागारि गांकाय चिनि आ जागानि लोकल बररकनि खति नाय बंनि कानमुं चुमुं बंनि कामि आमचाय बंनि जे परिवेश दंमानि बेबाक नष्ट दंनाय आबनो किरि बरक रिलिया फियाबा आपुरु मानिक सरकारनि जरा मानिक सरकार राजत्व खालाय दंमानि जरावो अ जागावो सामुनु मानिकपुर हाय जागावो अथच सिनि तिप्रासा नेता गोबांमान दं फियाबा सामुनु मानिकपुर हाय जागावो आरो अंके ससल चिनि तिप्रासा रक दं हुनि साइमामनि बाय दिनि तांगि खयरपुर हाय जागावो बरक सिलेक्शन खाया आर्मी फायरिंग रेंज आबो आर्टिलारि फायरिंग रेंज आजाव कतर बुम अंको ब्लास्टिंग खालायजाकनाय आजाव कामान फायरिंग खालायजाकनाय औ सिम्पल हायनो फायरिंग रेंज गांके तो औ सिलाय थुतु किसा फायर खालायलायो आमा हाय पॉइंट तो जहरनगर उनको कमलासर रगो आगि लामा गानो ता ट्रैफिक पॉइंट तमनि गानावो हातानि आजागाव बो फायर खायो दाबो आसुक मेटारिया किन्तु आर्टिलारि फायरिंग रेंज खालायका मानेनो आबो अनेक विशाल बेपार आबो बेलेखिनो कतर गा आबो हायखिनो चिनि बरम गनां आता एन्टनी दे बोरमा ताइ चिनि अर लंथ्रेबेलिनि बीपीएच आरो बरक पीपल ह्यूमन राइट्स अर्गेनाइजेशन नि हिंगै जों आरो थांलायका अवेयरनेस खालायका आबो खालायमानि कारण गांकै ओ इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड इंडिजिनस पीपल्स हाल पालायमानि यागुलो जों जे यूनाइटेड नेशन नि होइतेवो सिनि बागैबो अधिकार दंगोब्ला नि साइमामानि यागुलो न जों मानिकपुर हाय जागाव थांगै जों अवेयरनेस खालायनायनि बागै नंखलायका आजरावो चिनि बरक पीपल ह्यूमन राइट्स अर्गेनाइजेशन चिनि लंथ्रेबेलि यूनिट नि चिनि गोबां सामुं खालायनाय रखम दङ आं जतन बुं सासुग्लिया बाक्सा सातगिया बुमुं दंमोन बाय ताइ चिनि आबो हायखे चिनि ताखुको खरेन संरक जों बाय थांगा जे पुरु अवेयरनेस खालायनायनि थांगा एक्चुअली अ जागावो अ सालनो पालायमानि मेन कारण के अबनो निनि दफानो नंसिसारिदि ओंखाय आबोनि यागुलो जों आर्मी फायरिंग रेंज आर्टिलारि फायरिंग रेंज खालायनायनि हिनि खोनागांखायनो जों आरो हाबैका अवेयरनेस खालायनायनि बागै बा सिसारिनानि बागै पाब्लिक नो सिसारिनानि बागै जों आरो थांलायका सिनि ताकु सर्वराय त्रिपुरा न बेलेखिनो हामबाय मारिबो आजराव जोंनोबो लगिरिखा आजराव बो कक त्रिपुरा द बर्जन खालाय दंमानि खाना सर्वराय त्रिपुरा बनो मुइतु मानो ताबुबो जोंनो गोबां गामियाव तलांगै बो सिनिरिखा लगिरिखा फियाबा जों थांमानि जराव बेलेखिनो केबिन मु कतर फाइके ताबुबो मुइतु दंखो चिनि लगिवो जों एकलुगै थांनाय रक बरबो मुइतु मानबायानो जोंहा पुरु अवेयरनेस खालायनायनि थांमानि कुनु जागा तो हाबनानि सुजुग गरैबा जों माइसु सुलायै अटो तिलैखा अटो थांलायै चिनि जानिजा माइसु ना लायै जों अटो तैयै नगो कावै जों बरकनो सिसारिनानि बागै ओंखाय यूनाइटेड नेशन नि कायसा बुक्स दङ 10 नम्बर पेरा आजागाव सियाक दङ हायुंनि हानि जे कुनु बसारकनो नर्ननि बागै बरकनि आजा कागज पत्र करिफानो सिंथों बंनि जागानि दलिल पत्र करिफानुंथों पर्चा करिफानुंथों जे जागाव बरक आसुगै दङ जे नक थाइ ताङै दङ हुक सावै दङ खेतो खाइ दङ मुखितों काइ चावै दङ आ जागाव बरकनो सिंयावै बरकनि सहमत नायावै बरक गसियावै आ जागानि केबो बरकनो नरुइ मान्या কোনো স্টেট নরই মায়া এমনকি রাষ্ট্রপতি পর্যন্ত নরই মেয়া আবহাই নিচিनो अधिकार रिजार्व दं आ अधिकार न तयै जों रांथुम लायै चिनि जे बीपीएच आरुनि टीम दंनाय रक रांथुम लायै
जेरक्स खालायलायखा बुरुं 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 आबुं जेरक्स खालायलाय तलांलायै जागा जागा थांगा पारा गामियाव थांनानै बागै जों जेफोरु बनकुमारी हनै जागा ताबु खायथ' आरो नक एमनके बुं थांगा आफोर बलं दंमानि 2015 पुरा बलं कि बलं ताबु बर'नि साबो फाय नक बुंखा साइमानिया आबो दिनै आ जागा दंनाय गोबां माने नेतृत्वरक बरक साइमाननाय जों आबो नने बा चाइतंना बुंनायखा साना थांलिया गा आ जागा थांगा ओंखायनो जों मानिकपुर लामाव जेफोरु हाबगा ओंखायनो 10 থেকে 15 জন बरक सुंनो फाय कासु फायखा केबन यागो दा केबन यागो लाथा केबन यागो साम्पी केबन यागो रथ ताब हेके तुबुई फाय जोंनो लामा कासु फायखा अब साइमा तंगमानि सावैमा तंगमानि गांकाय 2015 ओ जे अबनो तिलायै सिसामुं पान्दा खलायजाकमानि बा अबनो पालायलायमानि आ सालनि फल नुकजाकमानि न तैसि तो गा आबोनि यागुलोनो जोंबो खाबास ओइ थांलायमानि लामा कासुजाकमानि बरक जोंनो कासुयै साव है नर ब्र थानाय ओंखाय जोंथ' बरक खबर मान थांका जों थानाय होननाय बाहायके जानि राजनैतिक नेतारक साइमान दिखाना जों थानानै खबर नरहलाय ब्र थानाय जों ओंखाय जों मानिकपुराव थानाय ओंखाय तमानि बागै ओंखाय जों साका अ जागावो कायसा आर्मी फायरिं रेंज नाय दंमानि नरक सावैदा मान समनि बरक न उनको उल्टा खै बुझोगै त निरिखा राजनैतिक नेतारक एक्चुअली बरक बुझि सुकिया न बंनिबो दुस गैनो होननानै ओंखाय हे नरक मा थांगियान सौ जों नग नग गावै नरक बानि कक सानानि फायो समनि जों माइ कक मा साया जिनि पारावबो कक मा साया तांगै जों माने नरक जिनि सामुनु जिनि मानिकपुर जे उनको डेभलपमेन्ट नानि बा उन्नति ना थांमा जागाव कासुना फाइने रक्सि हिनबला आनसंगो ओंखाय द ठीक आसे ताम बागै बबो हायके ओंखाय नरनो बुसि पाइनाय तौसि पाइनाय नर किसकि फिल दिनसौ खरक सांगा ओंखाय त वाइसे पाइनो दाहा उनको दाउ थैना याखासे तत्रा कसक नै खेरि नैछौ आबो बम हाय स्पीड सिगास साइमिया बरक नबो काइतर ना करथों जोंबो ना करो बरक सियानि बागै आबो हायिनखा ओंखाय बरक उलो बुबु बुजिखा दाउ थैना याखे तत्रा कसक नै खेरि नै पन त हिनजा का जरावो ओंखाय तबो बरक न सुंका आचा ठीक आसे नरक सुंनो बुनानि तकनानि कक खनायासिनी किफिली रहनानि हिनपानो नरबै किसा कक सानानि मुसुंगु तामुनि बागै सागारि नरक हुंसुंपुरंके बरक सागा जिनि अजागा लामा कतर कतर ओंनाय जिनि अजागाव स्कुल कतर कतर ओंनाय कलेज ओंनाय जिनि अजागाव कारेन्ट गाहामके फायनाय जिनि अजागा बाजार कतर कतर ओंनाय जिनि अजागानि अ पारानि आमचाइनि बरक जत गोबांमा बरक चाकरि माननाय निसौ आचा द गाहाम कक ओंके बनो सुंका जों आचा ताखुब ताबुक अजागाव नरक न जे साका जे नेतारक नरक न साका चाकरि माननाय हनै लामा कतर कतर ओंनाय हनै बाजार कतर कतर ओंनाय हनै कलेज कतर कतर ओंनाय हनै जे साका फियाबा जों एसडीएम अफिसो आफुरु आरटीआई खलायै जों तलाङै थांका जे कयटा पारा एफेक्ट ओंनाय नाय माने 34 टा पारा एफेक्ट ओंनाय प्राय 40,000 बरक आजागानि नरजाकनाय इ आसबा जों खलाय थायो 34 टा पारानि प्राय 40,000 बरक आजागानि नरै रहरजाकनाय गाफुरु बरक न सुंका ठीक आसे नरक न चाकरि बरिनाय लामाबो कतर ओंनाय निनि कारेन्टनिबो सुबिदा ओंनाय बाजारबो कतर ओंनाय फियाबा अ 34 टा पारानि बरक न नरै रहर गांगांगाय आ बाजार आ लामा आ जे स्कुल कलेज आबो साबुनि बागै आ 34 टा पारानि बरक न के बर तनिनाय हनै सुपुरंके ए आबोले सियाबले इनसौ आबोले सियाबले इनसौ आबोसि बर नरम मुइथां दम्बुर हाइड्रो प्रोजेक्ट खलायनानि पुरु कारेन्ट माननाय नरक न जगा बान थेउरि गांगांके कारेन्ट मानके बुजु सुबिदा आंनाय और लेम सगै चाति सगै तंनो नांगिया नंनि सुबिदा आंनाय निसिमि साका इ सुबिदा माननाय तंथगलायै हाजागा जेपुर तंनाय इ बान्दैरि सिदि बान्दैरि खा तुइ तलाव प्राय 40,000 हाइ बरक आपुर बाहायनो पाइखा निनि जागा जमी निनि खेतो खाइसामानि निनि मखतों काइसामानि जागा साप सेस आ 40,000 बरक कमाखा दिनै चिनि हाव तंगैनो चिनि हानि बरक शरणार्थी हिनजागौ बरक थांबायका साइमालिया आरो तुइ लमैरि जाकबायका हुक चालायमां केबो मिजोराम जरा सगैका हुक चामां बलं हकमां थांमां सगैका मिजोराम जरा दिनै 2015 बो सेम अवस्था खामु चिनि मानिकपुर हाइ जागावो मानिकपुर हाइ जागा 40,000 बरक थानाय 34 टा पारानि बरक थानाय कुनो बरक साइमिया आचा नरक चाकरि नै साका
ঠিক আছে কাহাম কক চাকরি রিনানি পুরনি পড়াশোনা সারা কি চাকরি রিনাই ইন্টারভিউ সারা কি চাকরি রিনাই ইন্টারভিউ রি ওই মানিকপুর হাই জাগানি বড় রক কয়জন বরক অঙ্ক মানে চাকরি মানে উপযুক্ত নংকরি ফাইনাই চাকরি না হাই ফান্টক ফালি চাই তমাই চাকরি রিদারি নব বরক ই আবু বকু বলি ইন্টারভিউ আসুগাদি আবুর পরে টিকি খাইছি नों माननानै आबुन परे जों जोंनि आफुरनि जे एमएलए दंनाय बावबायबो जों मालायखा बरं नोंनि राजय त्रिपुरा बाय बनबो सुनिका आवजागा फायरिं डेन्स नै मन कुबुइदा आवानबो साजाक मुख्यमंत्री साइकलांजाक जे आवजागा जोंनि अरन बरंनो सुजुग सुबिदा रिनाय चाकरि रिनाय हाय रिनाय इरे रिनाय बावबो साका जे पुरुषंगा चाकरि तो रिनाय किन्तु उपयुक्त करिं केरिदारि नबा पराशोना करिं केरिदारि नबा ओइ आबले सोंजागे जाक आबो हायके खलाय जों मणिपुर हाय जागावो आबोनि परोचिनि सामुनु हाय जागावो जों गोबां मा एवारनेस प्रोग्राम खलायगा नग थांगै जेपुर आपुर सुंनो लामा का सुनाय रक जें कोनाय रक बरक सुंनो हिनका आपुर उनके जोंनो अंक ओ कपाल नरक नसे जों लामा का सुमानि जों सियांगै नरक सुंनो सापायांगै जों बर मास मा तंगला खामु कयेकजन काबैरिखा नरक सिसिनि मताय इंसुबला नै दक्सि हिलाइसु बाक्सांगांगै जोंनो तान्नानि बुनानि तकनानि हिनि फैमानि ओलंके जोंनो माइसा दिनलायके बरक नरक सिसिनि बागै कक काहाम तुबि फाइसु नरक फायाखै सिनि कपालनि बिरमान कागला खामु 34टा पारा 34टा प्राय 40,000 हाय बरक आजागानि नरजागनानि नांमानि आपुरुं नोङो बरक बुहुरु बाहाय जानि थाङै बुन मासा तानलाय मुइ संलायके हायपानो जोंनो त माइ संना नांगिया जोंनो मुइबो नांगिया जों माइसु तुजाकन सामानि के मुइ सिमिपानो चिनरन जादि हनै बरक बुन तानलायै बुन बाहान जों नरिखा जों माइसु तुबै चिनि मुइ बे बाक्सा खाइनो आ बरकनि संजाक बाहान नबो जों जालायखा कारेन खुन्टिवा आसुगलाय कारेन खुन्टि रुंजाक बन कुमारिवा कारेन खुन्टिवा आसुगै जों माइसालायो आ एवारनेस खालायनानै थांलायफोर आबा हायके थांलायै आं दाबोबो मुइदु तंखौ आजराव जों जॉइंट एक्शन कमिटी अफ सिविल सोसाइटी उनको खायका जॉइनिंग खाय आमा हायके जों प्रोग्राम खायलायखा जत हदानि बर रकनो जों निहिनलाय जों आपुरु सामुनु टाउन हल जेपुरु खायलायफोर आं दाबोबो मुइदु तंखौ बरं मनां रामपद जमातिया हदानि इंगि ब फायु ओंखाय आबा हायके त्रिपुरानि नारां रक गोबां मा आबा हायके फायलाय गोबां मा अर्गानाइजेशन बर कुथुमलायै जों आबा हायके सिसारि माने एक्चुअली आबो नंगै जों सिसारिखा फियाबा आबो तामनि बागै हिमालय चिनी ओ 9 अगस्त इंटरनेशनल डे ऑफ वर्ल्ड इंडिजिनस पीपल ओ सालनै ककनो वानसुगुइनो जों ओ सामुनो खलायलेखा आबोनि यागुलो जों आबा हायके चिकन के नग थांगै जों बरकनो बुजकमां जेराक्स खायखै जे चिनी अधिकार न तै आबो बागमां टाउन हॉल नि प्रोग्राम खलायगा टाउन हॉल नि परेवो जों कतर सभा खलाय आबो मथागि मानखा फियाबा आपात दसिखौ गुफुर जाने देशे उथलाय जागनो साइमान्या पूरा फुल स्टप खैरिया को बरक ताबुबो तामखै अबनो हजाक तंदि चिनी 9 अगस्त नि सालो जों जतनो जबाव नंखनाय जों चिनी अ सालनो मुइतु खलायलायनाय आरो बसकांनि सालो सुदु अल्लं ट्राइबेलि अ मानिकपुर सिमी प्रब्लेम फुर जों नंखया दफानि प्रब्लेम फुर जों नंखनाय राजनैतिक बाबेले आसक्ता थंजाक बायसिनो निमा सावां गाय ताई आबुनि यागुलो जोंको यूनाइटेड नेशन नि होइते साकलायरु जे अ सालनो नरक पालायना थांतिनुवो तामो खलायनाय तामो तुइ सिसारिनाय नरक पाइलायदि नरक फालायदि अ जागावो जेपुर सिए बिनो तुइ जबा कत रोंलाय जावखा आफुर बाहायनो बाजार हुजाराव चिनी बररक नंखैमैया हाइमैया इंगाइमैया ओंखा चिनी लंथ्राय बेलि जॉइंट एक्शन कमिटी अफ सिविल सोसाइटी जों गोबां मा जागाव हाति खुलगिरिखा आबोनि बिसिङाव ताबुक जत्तनि स्लाइ टिकिउइ दंगो आनि गामि गानि वनो कायसा दंगो हाति कताल जबा हाति नि जों रिलायखा आबोनो जबा सिए बिनि जबा सिए नि थाङि जबा मानि यागुलो ओ गुबुनि बसंबाय जों थांतानि फाइतानि बेले केसा केरेंगु नै अ जागा जबा हाति नि जों कायसा उनको हाति खुलक लायखा माने संग्रामेर बाजार माने कक्ता साना थांखाय कायसा कायनिखै जों चिनी अजा गोबां मा चाकरि बाकरि खाय दंनाय रक व्यवसा बानिज्य खलायलायदों खाबाजाथों नै जों केटिलि बाय केबो चिनी कयेकजन मास्टार रक दङ बरक मास्टार बरक आबो चा फालि जानो नांगौ आमा हायया
माने व्यवसा खालायनानै बिजनेस खालायनानै बानिया थांनानै हाबासारिनानै बागै केटिलि बाय चातुयै सारिक सारिग तलाङै फालै फनुका फालनानै नंखौका ताबो गोबां मा जागाव थांका बानिया थांमानि नक गोबां मा नं थांका जागाव ताबो केबो चा फालो केबो मखितुं फालो केबो वाहान फालो केबो तहान फालो ngै मोटामोटी तोरै थांगा आबो इया के किसी चा तंमानि आबो हायके जों गोबां मा जागाव न खालायका ताई 9 अगस्त नि सालनो रगै अबनो चिनि उद्देश्य चिनि सफल उंनाय जों 9 अगस्त नि सालो चिनि कानमुं चुमुं तैयै तंथतक चाथतक खहम ददम हनि सिमि नंखलायख्या आबो चिनि कुनु सक्सेस उंला जदिनो आ सालनो रगै जों बाय जों पाइलायनाय जों बाय जों फाललायनाय जों बाय जों बुजिलायनाय जों बाय जों मुसुलाया जों बाय जों हामजागलायमानि बिसिंति खे हालक बवै चिनि यक सामुंनि बागै जों जबा खलायलायनाय हनि जदिनो खाओ चंग खांगांखाय सामुंगो थेपे खांगांखाय आबोसे चिनि 9 अगस्त पालायमानि बेलाय खेनो सफल उंनाय आं बायथां चिनि जतनि इंगै तिनि बेलाय खेनो खाकोसो मुजे पुइलानि सिमि जों आबो याकाय रिखाय ए बरक उथुमिया 2014 10-12 जन मैताम खैनि बरक उथुमिया तायनि खायलेलिया हनि याकाय रिखांखाय तिनि अमसुक जरा उंला खामु 2015 वो मादो बारियो 30-40 जन बाय खलायपुरु हे बरक उथुमिया लासिमा जिंसा आपुरो हि बिहिंजा का कबांमा बरक बाय हो तामजा नमनां लायजाव खा तामो इंडिजिनस डे फु तामो वाल इंडिजिनस डे फु तामजा नं लायजाव खा बरक हनि कयेकजन बाय मु मनिजा खा आबन परे एक्चुअली अबं क्यां तेवैसा हायनो हाय गर्व उमिनो मा साउजे 2018 निसिमि ngakai kotor ke pirjaka abo chini longtrai beli ni chini mono hati wo chung himbotok himlaika asuk keno naitotok ungkha aboni yagulo lomba bil aboni yagulo sara tripura gnangino tabuk ngakai sara tripura thangnai bisirok ni simi thangnai ageni bisirok ni simi ngakai to belai keno kabang ku khaino joto jaga no naitotok keno ungkha tamkhai जों चिनि बुमुं केबो लाइबो माउ सैनायबो गरिबा सोबो सैगला सैनाबो नांगिया तामुखे साक सिमिपानो खाकोसो मुइ इ आबो बो चिनि जबानि बथाय आबो चिनि कक पिरमानि बथाय हनै खाको कम ले मातमु केबो बरंनि बुमुं सैदों आमहाय आं वानसुगिया जों वानसुगिया तामुखे इ खाको कमले इंगु जरा जराव मा साव आव मुइतुमा खायु दो जरा जराव मुइतुमा खायु जे जों अबाहायके बरक किसी जाबाय खलाय फैमानि रखनै आं जरा जराव फेसबुक रो गरि फुरु चिनि बाक्सा ताखु रक सैयो नरक सिमिनो खाय फैने रक बयखे खायनै गरै बय 2010 रक सि खाय फैयो आहे रक इरे रक सालायो ता आवाबो बिनि तामबगै बो साबलां साइमन्या तामखे आं अजा कुंचुगै आं तांनि फैगा आं हनिले सायदो जों मानसि जों खलायगा चिनि बागै जों खलायगा आनि बागै आं खलाया असाल आनि बागै आं खलाया असालनो जोंआसो के कष्टको फायु हनिबो बिको सारा त्रिपुरा राज्य जोंनो केबो मुइतु खै निहिनै हि अलाइबुमन कक कासे सापाय दिहिनै निहिनै गरिबला आउ बै जों खाबो कुनु जगिया तामखै इ खलाय फैमानिबो मा सावो आ बरकबो जदिनो खलाय फैमानि तंखांखाय इ खा तंथगै मुइतु मानमानि बागै मा साकामु खा तंथगै सामानि जे आबो मुइतु मा खलायमानि तिनि केबो अबनो ऑफिशियली एक्सेप्ट खलायलिया आ 2014-15 रगो अबाहायके हम ददमखे खलायजागिया बरक सिसि सियाकुबा सिनाय करैबा मुइतु माननाय करै के आबो बैतो कुनुया तामुखे जरावो किसा बखाले दुखो नांगो नरक खाय माने आबो नरंसि हायसि हि आसाल चिनिया जों जे कयेकजन खाय तंनाय आ कयेकजननि बागैया असालचिनि जतनिनो साल जदिनो तिनि असालचिनि जतनि सालियांगांखाय तिनि नों आं जों जतनो अबनो पालायनि बागै तियार ngला खामु या खाराय बनाय जत बरक बया या खाराय बनाय किसिसा बरक न या खाराय बलायो तिनि ब्रिज कतर तै गाड़ी लाख गाड़ी हजार गाड़ी लायो किन्तु जत बरक न फाय तो बया बोले ना किन्तु आज जे ब्रिज खायनाय रकनि बरकनि मुंबो बुइ मुइतु माया बरकनोबो बुइ सिनिबाया फियाबा आज खलाय थांनाय रक बरक जेफ्रु लायो मुइतुले मानना बरक उफ जों तांनि थांमानि तिनि सिङाव साकति लाय थांगौ नै तंथगै मुइतु मानना अनेक समय फटो बुइ फन रिनायता अब जों तांलांमानि हनै आबनो नों जलि लाबो करै मुसुइ लाबो करै हाय दिबा आबनो नासलेउइबो लाब करै
যাক যতननो बेलाय बेलाय हामबाय जों 2014 नि सिमी 15 नि सिमी खलाई फायै 18 नि सिमी जों तेकिसा तरक तरक man यागलो 19 20 ni poreo ngangai to pijak sukano ngai aboni bagai अजगाव कुनो सिम्परि नाना थांमानिया दिनै बेलायखे तसि तंथगो जे अबा हाइकेनो कामी कामियो सिखलाइदों कामी कामियो सिवान सुक्थुं आबो सितेबो नायो जतननो बेलाय हामबाय ताइ पाइथागो तेवैसा हाइन हाइ कक कसारनाय 9 अगस्त नि सालो सारा त्रिपुरा राज्योनो जे जानि जे जागाव अ सालनो पालायो आ जागाव जत चिनि दफानि हदानि स्पेशली बरिरक जानि जा कानमुं चुमुं न कानै चुमुइ ताइ चिनि दफानि जे गोबांमा मानि हुनि तंमानि न बसकांगो तुयै फुनुगै नाइथतो खाइ हिमबत हिमलायै जत्तनो फुनुनानि सुजुग खारिखाय बेलायखेनो काहामंगो ताइ चिनि अ साल 9 अगस्त नि साल सक्सेस ओंथों ताइ अ सालनि जे कक बथमा यूनाइटेड नेशन नि बखाक्ति जे साजाकमानि जे थोंजागै तंनाय दफारक जे चाचारारा फनाङै तंजनाय रक हानां बिनां खालायजागनाय बसारक बरक बा फियक जाकसितों बरक बा साकनानि आतां जाकसितों माने आ ककथाय रक सय सिनि दफानि साका नांगै जतनो सिसा बायनानि ताइ सिसा मानि लामाव हिमनानि बागै जतनो कयो ताइ साइरिकनि जराव माके आबोनि लगियो न इ चिनि yok samung मान्यनि बाय चिनि बुबाग्रानि ब कसारजाक तंगो जे सारिगो हमचां रेली खायने माने आ जागाव ब जतनो पार्टिसिपेट खालायलाय जों जतनो आ सालनो पालायलायानो जतनो बेलाय बेलाय हामबाय हर काहाम चिनि हायुंनि हानि बोसारकनि साल 9 अगस्तनि सालो जतो जागानो काहाम के खालायजाकथों ताइ अ खालायजाकमानि जागाव आ जागाव कुनो उसिंखल करै तै खायै आ जागा कुनो वालाय बुलाय मुं करै तै खायै जतो जागावनो चिनि जे चिनि सिनिमुं रिनानि बागै चिनि कानमुं चुमुं चिनि नाइथतक मोसामुं रकनबो फनुगै माननानि बागै जतनो पियार ओंगै हामारिनि साल ओंथों आबो आ जागाव बुलाय तगलाय नि साल नियाव तंथतक ताइ हामारिनि साल ताइ सिजामुंनि साल ओंथों